Gailahay ang runga ba day? Para live fino din sa first time na. Hello, hello. Fido, dose. Dan di seray lain yang di live stream mo. Đâu có gì đó nói rồi. Mà không nào? Dạ, dạ, vô đơn, vô đơn. Thế nào? Ấy. Gia đình là dây ghé gia đình đánh nọ. Mà trưa tranh khặt cả xin đi. Tranh khặt đừng lấy mà trưa. Office kami ang mabana dahil barang ka. Bar jong option ni babai jong besar rapor. Kya đừng nói ra kìa hả? Hả? Mai mas tadi. Ah, sana. Na. Hello Lucifer. Bây giờ đâu xe ra lại nè, gia đình để अच्छा gia đình để first time lấy cái gì nữa. Anthony Bosumantari nama gia đình để oke oke deh video sesemarai lain đâu xe live chat kalam deh. Ang đừng lại là hai. Ini first time finish nalang. Kami ni barhungka hal satu kita udah deh. Ang dहायो नुनानै जि दुखु मोनदों फुङावहाय सोरनाबा नुबाय जोबथारदों. दियावारि मा खबराबो मोजां आगै मोजां जोबोद मोजां. मा नांबावगौ? थाइबें बिदो दे फैद' दसे रायलायनि फार्स्ट टाइम लाइभ फैदों आं. माबालाय मिसेसनि बसरगियारि हाय आदा अच्छा आदा ना आब' होनखो हेलौ हाय माबालाय रसन बसुमतारी मा जादों आब' अच्छा नै थाइबें जादों आं थाइबें जादों फारसेथिं आंगुर जानो लादों फारसेथिं आपेलबो दङ. आपेला गोखै दे आं दहाय थाइसे जाखांबाय गोखैस्रा. ओमफ्रायो थालिरबो जानो लादों माने इभिनिं नालाय माबा खालामदों आरो ब्रेकफास्ट खालामदों. दा दिनै आंनि सुटिमोन. बेनिफ्राय प्रफेसर बर' मा खबर सिस्टार? मोजां जोबोद मोजां. फैलाव बर' हाय जार' हेलौ मनिराज बसुमतारी मा ओंख्रि जायामोन सिस्टार? ओंख्रिया जोंना मा ओंख्रि दे खिथाहरदो नोङो. अमा बेदर आलु औवा मेवाइ गोरान औवा मेवाइ. बेनिफ्राय आन्थनि नार्जारि दे मोजां जादों. आच्छा थेंक इउ. थाइबें जाहैगोन आरो थाइबेंआ दंबावो. नोंना मा गामि सिस्टार प्रफेसर बर'? आंना गामियाना दा बयबो मोनसे खोन्थाज्रावनो जायो आङो. माने उन्दैनिफ्रायनो निकेजुलियाव देरबोबाय सनितपुरावहाय गिदिर गोलाव जाबाय बेयावनो फरायबोबाय. बिनिफ्राय बिनि उनावहा जोंहा न'आव क'क्राझाराव फैलायबाय. क'क्राझाराव दायो दङ आरो क'क्राझारनि उनावहाय आङो धेमाजियाव हाबा जाहैबाय गगामुगावहाय. बेनोसै आरोना मोनथाम जायगानि आङो दा मोनथामखौबो गारनो हाया नालाय आं मोनथामखौबो खिन्थायो आरो. फैलाव बर' लाइक दान थेंक इउ. मिसेसनि बसरगियारि आइ लाभ इउ बाजै थेंक इउ. बिबोनां आगै सना दे फैदो दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों आङो एकदम 50K जानायनि दे. नोंथांमोना आंखौ ओरैबायदि इसिबां अनबाय नोंथांमोननि माबाजोंसो आरोना सापर्टजोंसो आङो दिनैसिम बेसेबां सफैनो हाबाय 50K बहुत गोबावनि उनाव. लोगोसे बेबायदिनो सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामो आरोना. आरो जेनोखि आं थांखि लादों जोंनि बर' समाजावहाय
जोंनि बर' हारियाव माबा मोनसे एफेक्ट जानाय सोरबा राव लाबोयोबा माने आङो बेखौ फंनैसोबाबो बुंनानै गारगोन आरोना माने मोजाङा लागोन आरो मोजां नङिया लाखाया नङा होमबा बार बार बुजायब्लाबो नाथाय आङो गोथार शास्त्रनि रावजों एबा गोथार रावफोरजोंसो आं बुजायगोन आरोना आंनियाव जिमान गियान दं आं बेखौ फोरोंनो नाजागोन नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरोना मानो होनबा जोंनि बर' हारियाव ओरैबायदि गुलाय गुजाय रं गाइड होग्रा ओंखारदों माबायावहाय फेसबुकफोराव नायोबा गोबां नुयो खालि जोंनि बेबो हाबा जाखानाय बर' आइजोफोरा गोबां बेबायदिनो गालाय गुजाय जि वार्डसखौ बाहायनाङा बेफोरखौ बाहायो थ' बेफोरनि सायाव आङो जि डिसिसन लाबाय आं बेखौ फंसेब्लाबो बुंनानैसो गारगोन आरोना नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय मानो होनोबा जेब्लाबो जोङो मोजाङा मोजांजों लोगो जायो मोजां बाथ्रा बुंनायाव आरो गाज्रिया गाज्रियाव जेब्लाबो गोसो होखायो नोंथांमोना मिथिखायो बेखौ जि नायनो जिना सासेया मेसेज फरायदों र' आं फरायनो गोजौआव थांजोब्बाय माखासे देंखो बरगाव हाय आब' हेलौ आगै केजि नार्जारि मिसेसखौ मा खालामखो मिथिया आङो दि रिट्रेक्ट जादों दै मिसेसआ आन्टनि बसुमतारी गुड फ्राइडेखौ माबायदि फालिखो जारौ गुड फ्राइडेखौथ' एन एल सि चार्चजों बेनिफ्राय बाप्टिस्टफोरनि चार्चजों माने मिक्स खालामनानै फालिनायाव आं थांबाय आरोना बेयावहाय ज'नो हरमायावहाय जोबोद मोजाङैनो थांबाय बेनिफ्राय गोमसार हाय आब' माबोरै खबरफ्रा मोजां आगै मोजां लुसिया नार्जारि लाइक दान आब' थेंक इउ आगै फैलाव बर' ग्रेट कंग्रेट फर 50 के जारौ थेंक इउ स' माच टफेसार बर' दायो बेंगलरावनो दंना सिस्टारा औ दङ बेंगलरावनो दङ लुसिया नार्जारि बोरै खबरालाय आब' मोजां आगै मोजां जोंहानि बिमानि नामजों एखे ओमफ्राय नोंना आंनि बिमानि नामजों गोमसार आं नोंनि भिडिअ'फोरखौ नायनो जोबोद मोजां मोनो आरो फिसाजोआ जा किउट थेंक इउ स' माच थेंक इउ बेबायदिनो सापर्ट होलांबाय था उनावहालागै जेब्लासिम आं थैया अब्लासिम आं भिडिअस खालामनायखौ स्टप खालामा जेनेबा हानायखौ भिडिअस खालामलांगोन माने मेम'रि थायो नङा होमबा जेरैहाय जोङो जोंनि आबै आबौमोननि भिडिअस एबा फट' मोनसेबो दिनैसिम नुवाखै आं आंनि बिबै बिबौखौनो नुवाखै गोदोनि दिनावहाय जेरै मबाइल गैयामोन खिन्थु दानि जुगावथ' मबाइल ओंखारबाय कम्पिउटार जुग जाजोब्बाय नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेरजों दायो बहुत एभेलेबेल नुनो मोनो थैनानै थांनायफोरखौबो स' जों जेब्ला थैनानै थाङो होमबा जोंनि फिसौफोरा नायथोंसैहाय देनां बेखायनो आङो मेम'रि दोननो लुगैयो आरो बेनिफ्राय खोनासार मा ओंख्रि जारौ ओंख्रिया जोंना अमा बेदरजों औवा मेवाइ ओमफ्राय आलुमोन देंखो बरगाव मा खबर आइया दहायसो थांजोब्बाय नामासि थांजोब्बाय दहायनि गोजौनि मिसेसआ हामबायसै दानाबा न'आव माला फैगोन आब' लुसिया नार्जारि न'आव नानिया एसे माथो ओंखारबावथों माथो मोजां रायलायनो रोंबा लाना थांगोन आं लुसिया नार्जारि न'आव फैबा दादा फावलुस मोननाव फै आब' लोगो हमगोन डिसेम्बराव लुसिया नार्जारि आदसा अके न'आवहाय थांबाथ' आंहा दिखियाजुलियाव हाबहैखाथारनांगौ दिखियाजुलि धेमाजियाव इमानखि आर्जेन्ट गैया खिन्थु क'क्राझार बेनिफ्राय दिखियाजुलि सनितपुर बेयाव बहुत आर्जेन्ट आरोना थांबा फैलाव बर' जुम खालामजारौ आदसा जुम खालामनो मिसेसखौ ना माबेलाय साइन्टिस्ट नार्जारि आदसा नामाबो साइन्टिस्ट बरियालै हाय हेलौ मदनि ब्लग आगै बोरै दं मोजां आब' जोबोद मोजाङैनो दं बहा दं आगै दायो आं दायो बेंगलरावनो दङ बेनिफ्राय रुमाव दं आंनि सुटिमोन नालाय दिनैहाय मानदेआवहाय आंनि सुटि एभ्रि उइक अफ आरोना ओमफ्राय उइक अफ आंनि दिनै बेयावनो आं दिनैलाय फैबाय आरोना राजेन नार्जारि मा मैगं जाखो बिनानाव आदसा मैगङा जोंना माबा मा होनो औवा मेवाइजों आलु ओमफ्रायो अमा बेदर नानिया मा खालामदों मदनि ब्लग नै हाय होन मा नानि जालु जाला जागासिनो लुसिया नार्जारि अ जोबोद मोजां दे आब'
मादै माबि मादैनि नामजों एखे बाथ' मोजां आब' आं गोबां गम लोगो मोनो आंनि नामजों आदसा गोबां लोगो मोनो नोंगौ जोंहानि मामिनि नामाबो लुसियान ना बिमासो जासिगोन होनबालाय आंबो गाज्रिखा दे डाइलगसो दे एनजि ब्रह्म फिसाजो आंना हेल' आब' ओंखाम जाखांबाय नामा ओंखाम जायाखै दायो दहायनो जाखांबाय ओमफ्राय दायो ब्रेकफास्ट खालामदों फ्रुट्सजों आरो ना नै खोन्थाखायोलै आंना लाइफआवनो बेनिफ्राय गपाल सरगयारि ब्लग हाय बिनानाव कंग्रेचुलेसन फर 50K थेंक इउ सो माच थेंक इउ साइन्टिस्ट नार्जारि बोरै दं आब' मोजां आगै जोबोद मोजां मदननि ब्लग जाग्रा जादों नानिया औ आब' जादों आब' आं दादा पाउलुसनाव नाम्बार लानानै खनसे कल खालामगोन दे नोंनाव माबा सोंनो आं बाट दायो नङा मालाबाफोर अके जेबो नङा सोंनो हागोन मालाबा फन खालामनानै प्राइभेट नङा होमबा पार्सनेलि रायलायनो हायो जेबो नङा बाट मानदेबाथाय आङो एभेलेबेल रायलायनो हायो आरो ना सुटि जायो आंनि मानदेबाथाय बेनिफ्राय बेलेग बाखिबाथाय माने आंहा फन रायलायनो एसिग्राब एभेलेबेल नङा मानो होनबा आं डिउटियाव मावो सानसे फुंनि 9टासोआव सिखारो आङो बेनिफ्राय 10टायाव डिउटियाव थाङो बेनिफ्राय 10टानिफ्राय 8टासिम आङो डिउटि मावो बेनिफ्राय आरो फैनानै फारसेथिं दुगैनाय मानाय बेनिफ्राय बिदिनो ओंखाम जानाय लेट जायो नालाय ओंखायनो सम होनो हाया आरो ना बाखि दिनफोरावहाय मदननि ब्लग जा गरम कारेन्ट गैया बारहुंखा बारदों आसामाव आगै नोगोद दुखु मोनखादोंलां सयथिबो जोंना आंनि फिसाजो लाग्रानि न'आबो माने थिं गंसे गुरलाबनो मिनिदोंसो होनदो बेसेरा मिनिस्लु जानाल' थाखाबाय न' माथो होनबावनो आरो बिसोरा न'आव गैया दायो आंजोंसो दंफैयो दा मा खालामहरनो आरोना नुनानै खोनानानै जेबो दुखु मोनदों ओमफ्राय लुसियान नार्जारि थेंक इउ आब' आंनाव दादामोननि नाम्बार दंखायो अके दे जागोन दे रहित प्रमिला अफिसियेल हाय आब' सना हेलौ आगै हेलौ मदननि ब्लग नोंनि माबेलाय दरमा बेसेबां मोनो आगै आदसा आब' सरि फर इट माने सेलारिनि बागै अनलाइनाव फोरमायनो हाया आरोना जोंना मानो होनोबा एसे स्टाफफोरा जोंना नायो नालाय बेनिफ्राय एलाउड होआ आरो अनारा जा सना जाहोजोबबाय मानो गारखो सना आयै माबेलाय बिथराय बसुमतारी नोंनि रिप्लाइ मा बियो नोंनि रिप्लाइ होनानै दस्रा ब्लगफोरखौ बुजाय हरनांगौ जोबोद मोजां मोनो आं आब' औ आगै मा होनो आं बे थांखिखौनो लादों मानो होनबा गोबां गालाय गुजाय जालांथारबाय जोंनि माखासे बर' आइजोफोरा आरोना बेजों लोगोसे उन्दै उन्दै देरबोनाय जेन'बा सिख्लाफोर सेंग्राफोर बिसोरो मिसगाइदखौ लानानै खायसे फल' खालामग्राबो दङ नालाय माने मोजां मोनग्रा बेबायदिनो जेरै सिरियाल नायोब्ला मानसिफोरनि गोसोआ सिरियाल बायदिनो थांनो नागिरो दै खायसे सान हर सिरियाल नायग्रा थायोना गोदोनि बायदि थ' गावनि गोसोखौबो सिरियालनि बायदि माने गोसोआव मैला लानानै माने आवगायलांनो नागिरो आरोना थिग बेबायदिनो मिस गाइद होग्रा रं गाइड होग्रा थायोब्ला बेबायदिनो मानसिफोरा माने फल' खालामलाङो एबा फल' माने उन उन थांफायो बेबायदि आरोना बेखायनो आङो माने जायानो आंनि भिडिअसखौ नायगोन मोनसेब्लाबो फिसा फिसा मेसेजखौ मोजां मेसेजखौ मोनगोन आरोना स' रहित प्रमिला अफिसियेल मा
जा मोजां मोनो आब' सना नोंनि बुजायनायफोरखौ लाभ इउ फ्रम गगामुग आच्छा आंनि हौवानि जायगानि दे थेंक इउ स' माच रहित प्रमिला अफिसियेल नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय नायबानो जाबाय मोनसे मेसेज मोनगोन आं भिडिअसनि गेजेरजोंनो लाबोगोन इमानबो लाबोनो हायाब्लाबो फिसा बेबायदिनो सम मोनोब्ला आरोना टेनजिं NLD हेल' आब' बेथ' आंनि गोजाम साबसक्राइबारसोमोन खोमादां दै गोदोनि हाय आगै हाय कियावारि नोंसिनि बेंगलरनि गिर्जाया मा जायगायाव आब' आंबो थांगौमोन लकेसनखौ खोन्थालाय प्लिज आच्छा जोंनि बेंगलरनि गिर्जाया मोनथाम जानानै दङ मोनसेया बर' बाप्टिस्ट चार्च मोनसेया बड' मा होनो मामोन बेंगलर बड' चार्च बेनिफ्राय मोनसेया माबा मा होनो ग्रेसि मा होनदोंमोनथाय जिखुनु मोनथाम जानानै दं आरो ना मोननैया हरमायाव जायो ओमफ्राय मोनसेया माबा मारुति सेबा नोगोराव जायो आरोना ओमफ्राय आङो मारुति सेबा नोगोराव थांबाय थायोमोन ओमफ्राय दायो आंना फिसाजो नायग्राया नैबे NLC चार्चजों बिनिफ्राय बाप्टिस्ट चार्चजों लगायनानै मोनसे चार्च खालामो गिर्जा ज' लोगोफोर बर'फोर गोजा लोगो नांनानै बेयाव हाबो ओमफ्राय दा आं बेयाव थांफानो गोनां जाबाय आरोना बेजों लोगोसे ओमफ्राय आं बैयावबो थांगोन आं गारा जे मोननै मोनथामावबो थांगोन आङो माने मिलायना थानांगौ नङा होमबा मोजाङै था आब' आच्छा लुसिया नार्जारि मोजाङै था आब' आं मैया गिर्जायाव थांनायावनो सानसे बेरायना फैना एसे बोरैबा मोनदों आरो उन्दुनो आं दसे बाय आब' सना अके आगै अके दे जागोन दे रेस्ट लादो रहित प्रमिला अफिसियेल नोंनि बोरायखौ सिनायखायो आब' सना नोंनि बोरायनि गामिया जरायगावनि जोंनि गामि खाथि आच्छा औ जरायगावनि NLC चार्च बिराद गिदिर गिर्जा दं बेनिफ्राय गासैबो जों गामियाव NLC गोजा आरोना ओमफ्रायो थाङो आंबो बिसोरनि गिर्जायावहाय नोंथांमोना मिथिखागोन सिनायखागोन आंखौ आरो जायानो जरायगावनि मदनि ब्लक रहित प्रमला अफिसियेल आगै लोगो जादो आगै आंबो लोगो जागोन आच्छा दे लोगो जागोन माने आङो अलरेडि मदननि ब्लग आब'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामखानायसो जोंनि गामि माजरबारि आब' रहित प्रमिला अफिसियेल आच्छा दे माजरबारि माबा नामा मा होनो गगामुग माजरबारि आच्छा दे बेटबारि खाथि ना मासोमोनथाय मिथिला दे आङो बेटबारिखौल' मिथियोदां आङो गगामुग बेटबारि ओमफ्राय साहा र' मा गामिमोनथाय आंखौ खेबसे लांदोंमोन नों गुमैया मोनसे प्रग्राम जानायाव लांदोंमोन साहा एकदम साहा टेनजिं NLD आराम थानो बेंगलराव आच्छा दायो एसे बहुत गरम जानानै दङ बेंगलराव थानो ओरैबायदि मोजां गोजां बोथोराव जों गरम बोथोरजों आं बोथोरखौ खिथानि आरोना दायो बे मासावहाय बिराद गरम जायो बिनि उनाव गरम बोथोर हाबोब्ला जेन'बा जोंनिया जुन जुलाइ बिराद गरम जायोना बे टाइमावहाय बेयाव थान्दाबो नङा गरमबो नङा जायो नैखो जादो मामा जानो जाब्रा माबाना हाना होलाय बेनिफ्राय गोजां बोथोरावबो इमान गोजाङा आरोना बेंगलरावहाय मोजां नोंनि हाबायाव नोंजों मिथिकलि जिरायनाय सिख्लाया जोंनि गामिनि आच्छा ओरै सानजानि अके होमबालाय माबानि आरोना बिसिनि गामि नामखौ बावबायसो आङो बिथराय बसुमतारी जोबोद मोजां जेब्लायबो दावगानो हाथों नायबाय थायो आं नोंनि भिडिअखौ आब' थेंक इउ स' माच आगै थेंक इउ सापर्ट होलांबानो जाबाय आंनि फेमिलियाव थाबानो जाबाय आरोना जायफोरा गोदान साबसक्राइब खालामनानै गालां लोगोसे उनावहाय मा होनो बेबायदिनो
न'खरसेनि हिसाबै लोगो मोनलायबा माथो हो बेनिफ्राय मालाबाफोर जोंफोरनियावबो थांनो हागोन आलासि जानो बेनिफ्राय मालाबाफोर जोंनि जिउआथ' अराय समनि नङा नालाय माब्लाबा समाव जों खैफोद आफोदाव गोग्लैयो बेफोराव हेल्प मोनगोन सहाय मोनगोन गासैबो नङा होमबा बेनिखायनो जोङो खौसेयै थानांगौ बेनिफ्राय मा होनो बुंनोसो रोंलाय लांनानै आंलाय फैबाथाय बुंनो रोङा दे गावजों गाव बिदिनो हेल्प मोनलायगोन आरो ना आंथ' हानायखौ हेल्प होखायो बिसिनि गामिया दावलिगुरिमोन औ दावलिगुरिथ' आरो दावलिगुरि औ बावलायलाङो बहानि जाखो ओमफ्राय आब'आ टेनजिं NLD आङो ना दा मा होनबावनो बेनोसै आंना दिकियाजुलियावहाय देरबाय दिकियाजुलियाव देरबाय लावबाय फरायबाय लोगोसे क'क्राझाराव जोंहा बिमा बिफाया दङ क'क्राझार दिकियाजुलि आरो धेमाजियाव आं हाबा जाबाय गगामुगआव ओमफ्राय दा मोनथाम जायगानि जानानै दं आरो आङो ना बि गार्लस थाइगिरखौ जाजोब्बाय नामा आब' आस्सा नानिमोन थाइगिर जागौमोन नामा आं दिनै लायनो थांबावनोसो नागिरदोंमोन लालबागाव ओमफ्राय आङो दहाय सासे लोगोफ्रा फन हरबा गैला उन्दुनासो दंमोन आं ओमफ्राय आं थांला होननासो बुंहरबाय आं गैला थाइगिरखौ ना थाइगिरखौ जानोबा लालबागाव फैबानो मोनगोन आरो ना बेनिफ्राय नै आब' थाइगिरखौ आङो राननानै हरबाय लोगोफोरनो आङो गासै ओयाव माखासेयावहाय माबादोंमोन मा होनो लाखिबाय माखासे जोंनि दाखालि चार्चनि लोगोफोरजों ज' थांदोंमोन नालाय गिर्जायावहाय बेनिफ्राय माखासे इसोर लाबोबाय ओमफ्राय आं थाइब्रै लाबोदोंमोन थाइसेखौ आं सासे लोगोनो हरबाय बेनिफ्राय थाइनैखौ आं जोंनि मेदामनो हरबाय ओमफ्राय आं थाइसे लाखिबाय आरो ओमफ्राय रहित प्रमिला अफिसियेल नोंनि लाइफखौ दिनै नुसनना नोंजों दिनै रायलायनो मोनना जोबोद गोजोनबाय आब' सना आदसा थेंक इउ स' माच थेंक इउ औ मदनि ब्लग आगै आंना बेटारिखौ आं थाथ'दो बेटारि ल' अके दे आब' जागोन दे रहित प्रमिला अफिसियेल आं नोंनि भिडिअखौ सिगांनिफ्रायनो नायबाय थायो आब' आदसा थेंक इउ स' माच आगै दे जागोन दे बेबायदिनो माबाबाय थाबानो जाबाय दे मदनि ब्लग्स बि गार्लस मारै दं आगैमोन आदसा जोंहा बि गार्लस मोनहानियाव थांनो रेडि जादोंमोन दाखालियो बेनिफ्राय नानिया लोमजाना होनानै थांनाय जायासै थांगोन र' एसे उनावहाय किशोर बसुमतारी हाय बाजै सना आदसा थेंक इउ हाय हेलौ बिथराय बसुमतारी क'क्राझार मा गामिनिमोन आब' आंबो क'क्राझारनिसो आदसा क'क्राझार गामि गोदानसोहाय जोंना माबा थिपकाइ बासबारि जोबोद दैनि आंखालहाय बेयावहाय जि खस्थ' दङ आइमोना दायो ओमफ्राय बरिं बसायना होदों होननाय खोनादों अब्लाबो माने जायगाया बिराद गोरान दै जों दा आइमोन थानाय जायगाया आशिस नार्जारि ब्लग सोर फैखो मेदाम लालबाग गार्डेनाव लालबाग गार्डेनाथ' ओरैबायदि बुरजा थांदों आंनि हासबेन्ड आंनि फिसाजो लाग्रा आरो गिर्जानि माखासे दैदेनगिरिफोर हाब देनजार बुरजा थांदों जों ओमफ्राय कर्नेलियासखौ सिनायखायोदां सोरबा बेंगलराव थानाय मा होनो बाइबेल कलेजाव हाबनाय बिसोरबो माखासे सेंग्राफोर थांदों बहुदनो बाइबेल कलेजाव फरायग्राफोर बेंगलरावनो फरायो ओमफ्राय ग्रेजुवेट जाखाबाय बिसोरो अलरेडि टेनजिं NLD आब' आंबो गोदानसो जयेन जादों आंजोंबो आदसा अके दे जागोन दे कमेन्ट हरनानै दोन बास आङो माबा खालामगोन माने गासैखौबो सापर्ट होगोन आरोना जानो लुगैना दे आशिस नार्जारि ब्लग आं माने फ्रेन्डखा ना कर्निलानि आदसा अके दे होमबालाय सिनायखादोंबो जानो हागौ भिडिअसआव नुयो नङा होमबा
जोबोद मोजां आङो बुंनो थाङोबा सेंग्राफोरनि बिथोराव बेखौ फार्स्ट टाइम बिराद फसायना दङ दे खिन्थु फसायनाय माने बेबायदि नङा गाज्रि गोसोजों नङा खिन्थु ओरैबायदि मोजां मानसि आरोना दा फोरमायब्लाबो लाजिगोनसो खोमादां सोरबा सोरबा बिथाङा आरोना बिथाङा नुसनोब्ला माने आङो आंनि गोसोनिफ्राय बिराद प्राउड फिल होयो आरोना बेखौ ओरैबायदि मोजां मानसि बियो गावनि मेंनायखौ मेंनाय होनालासे ओरैबायदि खस्थ' खालामग्रा मानसि आरोना बेनिफ्राय गाव मोनजा दा मोनजा गुबुननो होगोन बेनिफ्राय गाव जिरायनो मोनला गिद्दामोन गुबुननो सियार बसायना होगोन गाव मावबाय थासेब्लाबो गुबुना माबा मोनसे मावनो नागिरदोंबा आं मावगोन आं दांगोन होननानै बेफोरबायदि बुङो आरोना बिराद मोजां मानसि दे बेयो हले आरो लोगो जायोबा बेजों बिराद मोजाङै ट्रु फ्रेन्ड जाना था आरोना आं बिराद मोजां मोनदों बे मानसिखौ माने गावनि खस्थ' मोननायखौ बेयाव खस्थ' होनना लासिनो ओरैबायदि माने मा होनबावगोनथाय बेबायदि मानसि जिबनावबो नुफेराखैमोन आं फार्स्ट टाइम मोनदों आं बेबायदि सेंग्रा आरोना बिराद मोजां खिन्थु जाय सिख्लाया मोनगोन हर खाफाल भाग्य गोनां दै थाइगिरा बुरजा दं नामा आब' बिगोल्स औ आगैमोन माबा मा होनो थाइगिरा ओरैबायदि बुरजा दङ माबायावहाय बिफाङाव फिथाइयावसो दै लालबागाव थाङोबा बेनिफ्राय बुस्रिनो होना होआ मिथिया खिन्थु हायावनो गाहायाव सिरिना थायो जि मोजां गेसावबो गैया बिराद मोजां मोजां थाइगिर दंखायो आरोना आसुरिकसो थांबानो मोनगोन सिरिना थायो नालाय खनो मानसिफोरा बिनि जायगानिफ्रा जाया खना जों नों आं थांनायफोरासो खनहैयो जयश्री बसुमतारी हाय आब' माय फेभरेट आच्छा थेंक इउ आगै थेंक इउ स' माच दख'नाया रानजोब्बाय दानिया दे सोर मा सोंनो सोंहरखादो दे मा खबर आब' सना माबानि बाबु कर्निलियासनि माबानो लोगोनो आरोना ओमफ्राय आं खोन्थाहरदों आरो बिराद मोजां लोगोलै मानसिलै बेयो होनना खिथाहरदोंमोन दा गाव नायबा लाजिबा गैलालै मा भिडिअ अफिसाव दायो सुथि जासिगोन दा माथो जानो थिनाना बिगोल्स राया नामा गोलैनायखौ लाबा राया नानि राया लानो मोनो जों मनासो लाबोनायमोन दाखालियो थाइगिर जानोबा आंखौ कल खालाम आशिस नार्जारि ब्लग आच्छा लालबागाव थायो नामा र' होमबालाय आंनियाव सानसुमानि नाम्बार दङ बबे लालबागावनो मावग्रा होमबालाय नोङो सोंनानै नाय नोंसोर सिनायखायो जानांगौ बर'जों बर' नङा होमबा लालबागाव मावग्रा एसे खबर लालाय आं दाखालियो लोगो मोनदोंमोन बेनिफ्राय फन खालामहरबानो जाबाय होफैनांगोन दै हम डिलिभारिसो जोंनो होफैनांगोनसो होनदो जोंबो जाहरगोन ना अनला ओंख्रि बर'नि ओंख्रि आरामसे संना जाहोहरगोन ब्रा आलासि जाफै मालाबा दे आशिस नार्जारि ब्लग आंनो खाना आच्छा खाना होफै दे है मामा नों मानो इदि वेस्ट खालामजोबो सब जाग्राफोरखौनो वेस्ट खालामजोबो होजाया गारजोब्बाय ओइ आनि दख'नाखौलाय मानो गाग्लिजोबखो दे थां नोंसोर मेथाइ जाहैदो आं दहाय फैसा होनायजों थांदो थां जाना फैदो सानैबो मा जायो आशिस नार्जारि ब्लग अके मेडाम आच्छा ओइ मामा बिदि नङाथ' एस' नै माखौ जानो आं जानायखौ नो जा नै फिसाजो ओरैबायदि दुस्थ' आंनिया नायना लाखा फैसा नुनायखाय थांनो ओंखारलायदों बाम जानो हाबफैना गाननो हाबफैना गाननो
माने गाज्रिबाय ओमफ्राय नोंसोर मेथाइ जाहैसिगोन आं जानायखौ मानो लांफानोसै नामा उदैथार आंगुराबो आयै आं जिरायखायोहाय रहाय नोङो एसे देरबावथों दाम जानो लंपेन्ट गानो इयावनो दं दा थांदो आनैजों दे आनैजों थांदो दे ओमफ्राय थालिरखौलाय मानो जायासै थालिरा जालां mana tidak ay thai mila kudu kudu sini kau biar dulu London hi hello Jimmy Basuntari hi hello Rohit from Mela official Rania देरथारबाय माथो आब' सना देरबाय बिसोरहा चन्दन मा बेलाय मोनासोदो ना मा होनखो बुजियासै आं रावखौ गगा मोनदोंहाय फिसाजोनि गस्लाजों दांबाय आं गरम ओरैबायदि गरम बोथोरा चन्दन मा जासोदो होनदोंमोन आच्छा अके माबा इभिनिं ब्रेकफास्ट खालामदों फ्रुट्सजों आरोना आपेल जादोंमोन आंगुर जादोंमोन थालिर जादों थालिरखौथ' जायासै आङो थाइबें जादोंमोन फैद' सिख्लाफोर बोरै बहा थांजोबखो ओरैनो बारो जि कमेन्ट हरो ओमफ्राय लाइभ फैनायखाय गैया माथो लालबागाव गरमथार नामा आब' औ बिराद गरम दायो बेरायजाया इभिनिंआव बेरायजायो जों दाखालि थांनाया इभिनिंमोनथ' मोनायावसो थांदोंमोन जों फार्स्टआवसो थांदोंमोन ना पासता ना सयता बिराद मोजांमोन खिन्थु भिउआ मानो होनबा सानानो थाबाबाबा भिउआ ओरैबायदि मोजांमोन सानसिन नायनो बायदि मोनलायखादोंमोन आं नुनाय बायदि चन्दन औ दे आशिस नार्जारि ब्लग दिनै एप्रिल 1 लालबागाव फैनो होननाया फैयाखै नामा मेडाम आच्छा थांनो होननानै मेसेज हरदोंमोनथ' आङो बेनिफ्राय थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आङो लोगोफोर फन हरनाय टाइमावहा माबासोआव 12ता 12:30 जाबायमोन खोमा होमबा बे टाइमाव आङो नानिखौ फुथुबाय आंबो उन्दुलांबाय ओमफ्राय लोगोफोर फन हरबा आं मुब्रुं मुसे बुंहरबाय थांला होनहरबाय आरो ना ओमफ्राय लोगोफोरा दे होमबालाय होनना बुंहरबाय आरो बेयावनो थांनाय जादिया थांनो नागिरदोंमोन गैला सेसखा थगायनायसो जाबाय थगायनायालाय एक्सुवेलि आङो बेबायदि थगायफेरा जियानो एप्रिल फुलानो जा 1 तारिखआनो जा आं रावखौबो थगायफेरा बेनिफ्राय आं मैयानो बुंहरखादोंमोन खोमा दां नोंखौ मेसेजाव बेनिफ्राय दा माबा मा होनो एप्रिल फुलबो जाना होबाय सोर फोथायबावनोहाय आङो एक्सुवेलि बेबायदि नङा आङो माने थगायनाय सोदोबखौनो मोजां मोनो आरोना एस बि बड' ब्लग हाय हेलौ सेन्देल नांगौ दा बेलासि थांनांगौ आशिस नार्जारि ब्लग अके नोंहाबो माने चेनेल दं नामा ब्लग लिरदो जे दे दङबा खोन्थाहरना लाखादै साबसक्राइब नांगौबा जों थांनो नागिरदोंमोन आच्छा बिगोल्स जोंबो थांनो नागिरदोंमोन नानि माबायावहा लालबागाव दिनैहाय बेनिफ्राय आंहा उन्दुना लानानै गैला थांनाय जाला थांगोन र' थांबा खबर हर दे जोंबो थांगोन ज' लोगो हमगोन लालबागावसो नङाबा लोगो मोनला जोङो नोंसिनियाव एफा गोजान थांनोबो हाया माबा दं 300 किल'मिटार आप डाउन खोमा 300 नङा 40 किल'मिटार जागोन आप डाउन नोंसिनि न'सिम आरोना नोंसोर थानायसिम चेन्जिं एनएलडि आब' खबरफोरा मोजां ना मोजां आगै जोबोद मोजां इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दासान्दि जेबो जाथ'वाखै आरो नोंथांमोननि अननायजोंनो 50K साबसक्राइबार मोनबाय
खबरा जोबोद मोजां। बुंदोंमोन आङो नोंगुमैखौ 50Kनि केक हानोसै दे होननानै, ओमफ्रायो नोंगुमैया समखौनो मोना बेसेरा, दा डिउटिनिफ्राय फैगासिनो बियो, दा दसेनि उनावहाय लोगो मोनगोन। दायो खैथा जाखो? 4:00 जादों, 6:30 सफैगोन बियो। होबायहाय। बेकग्राउन्डआ ओरैबायदि साउन्ड, माने माबा लामा खाथि नालाय जोंना रुमा, बेखायनो। बिगोल्स, ओंखायनो गरमखौ सोंहरदोंमोन आं। आदसा, औ गरमा मोनायावसो मोजां दे, दायो दाबायदियाव बिराद गरम जायो। बेनिफ्राय दै लाना थांफाखा, दै लोंनो। ओरैबायदि दै गाङो सिङावहाय। ओमफ्राय गरम होननानै आइसक्रिमफोरखौ जालाबायनाङा, बिराद गगा मोनो नै, जों आइसक्रिम जायै जायै गगा मोनना फैदों। दाखालि फ्राइडे खालि जोङो थांदोंमोन नालाय, आइसक्रिम ओरैबायदि सासेया जोंना नानिया ससे जायो गारो, बेनिफ्राय आरो गोदान बियो, ससे जायो आरो गारो, गोदान बियो। नाखौ फोरानना दोन नानि दै, नाखौ फोरानना दोन, जों थांगोन मालाबा सानसेब्लाबो थांगोन, नाखौ फोरानना दोनथार, ना गोरान ओरैबायदि बाथोन जानो माबा खालामो नोंगुमैया आंना ना गोरानखौ। साम' नांगौ नामा? आदसा बिगोल, साम'आथ' सानसे साननैयावनो जानांगौ लायनांगौ, दा बेनोसै आरोना। आं खबर हरगोन थाङैनि सिगां, सानसेनि सिगां, होमबानिया नोंसोरबो रेडि खालामना दोननो हायो। दा साम'खौ नांगौ होनबाबोथ' दायो मोननाय नङा जोङो, माने लायग्राबो सम मानसि फ्रि थानांगोन ना। दा नै गाबोननिफ्रायनो डिउटि खारदोलाय आंहा। आं जेब्ला थांगोन अब्ला आं खबर हरगोन आरोना। बिराद गरमनि थाखायनो ओंखारनो हाया दायो बिदि समावहाय। खिन्थु गरम होननानै बिदि गरम दिनाव थांबासो नाखौ मोनगोन, मानो होनबा दैया रानस्रांजोबदोंना। अब्लाबो एसे माबा आरोना, प्रब्लेम, बिराद गोजान लामाया बेनिफ्राय। आइया बिदि गगा मोनदों होनबा आङो, मोदै गगुलायबाय नै, आंखौ गाबदों सानलायसिगोन आइ सोरबा सोरबा। देहाय फैद', मानसिफ्रा फ्रि नङादां न', बारहुंखानि न' बायनायनि बेसेबां प्रब्लेम जादों बे गामियावहा। बिगोस, औ दे होमबा आं दोननोसै दे आब', दे आगै, दे जागोन दे, हामबायसै दे फैनायनि थाखाय दसे सम। तेनजिं NLD, आब' आं थांथ'नोसै। दे आगै दे, हामबायसै दे फैनायनि थाखाय, आंजों दसे सम रायलायनो थाखाय, थेंक इउ स' माच, गोसो गोरबोनिफ्राय साबायखर।
थांजोब्बाय नामा गैला रावबो फैद' फैद' आगैमोन आब'मोन दसे हारसिं रायलायबाय थानोसै होनबा आंखौ गावसा नायनानै बिथराय बसुमतारी माथो रावबो हरथारासै आब' आं नायगासिनो गैया मालाय गासिबो बिजि गोजा माथो होनबावनो रावबो फैला मालाय थांजोब्बायसो खोमा आंखौ गारनानै जसमिन नार्जारि हेलौ हाय हाय फैद' दसे रायलायनि फार्स्ट टाइमसो फैदों आङो गावस्रा थांजोब्बायसो एसे लाइभ सेट खालामदो दे फेस टु फेस रायलायनो जसमिन नार्जारि बाबु बाबु मा बाबु बाबु जाखो हालासो आङो हारसिं रायलायबाय थानाय हारसिं रायलायनांगासिनो आंहासो जसमिन नार्जारि आप किधर से काम कर रही है आच्छा मा बर' नंगौना नङा बर'नि टाइटेल लानानै हिन्दी रायलायदो जे बर' रायलाय बर' बर'नि रायलाय बर'नि गान बर'नि लिर आगैमोन नानिमोन बाबुमोन सनाफोर बर' हारिखौ जौगाहोनांगौ बर'नि लिर गासैबो बर'नि बुं हारिमु फिरफिला बिरहोनांगौ
प्रानि जेपि मा जाखो आपेल फिथाइ जादोंलां गगा मोनदोंबाबो हा जोस्मिन नार्जारी क्या कर रही है दीदी बात कर रही हूँ आप लोग के साथ लाइव स्ट्रीम में yes आंना husband congratulations 50k thank you so much my dear husband प्रानि जेपि थाइगिर लायनोसै हायदो जल्दि आच्छा दासो खैथा जाखो 4:18 लांफाय आंखौ हायनानै होमबासो थांगोन आं बिगोल्स मोनाबो फैयोमोननो बेनिफ्राय गरमखौ सोंहरदों फैनो होनदोंमोन हाय हांनोबालाय 6टासोआव हांबाबो जायो इमान गरम ना 5टा 6टासोआव हांबाबो जायो आंखौ लांफैनांगोनसो फिसाजो गैया ओइसानावसो थांदों संफिला होनायाव ना बाहेरावसो खोमा बाहेरावबो माथो खोनादों मेथाइ जानो फैसा हरदोंमोन आं जाहैदो होननानै मा जाजोबखो रायलायला नामा रावबो प्रानि जेपि एप्रिल फुलसो खालामजागासिनो नोङो जोंजों तात साला गासिबो एप्रिल फुल खालामो साला आंथ' नोंसोरखौ मैया एप्रिल फुल खालामदो होननानै मेसेज हराखैमोन आंगो उल्टा मर्निंनिफ्रायनो एप्रिल फुल खालामगासिनो हौवाबो हिनजावबो ना हौवाबो हिनजावबो देनजार थगायदों आंखौ ने हामालै आंखौ थगायनो हामा आं रावखौबो थगाया नोंसोर आंखौ थगायो मिनिदो हाजो र' कास्टमार गैयिखाय दा कास्टमार फैना हाबा थारसिगौलां साला मिनिनाया खाम जाबाय मा मैगं जाया नोंसोरलाय खिन्थु जोंहा माबासोमोन सोङा गारा खोन्थाखायो दा मिनिथाव होननांगौ खोन्थायालां सोङाबा होनदो जस्मिन नार्जारी हेलो दीदी मेरे का नेट पैक कल ही हो गया अच्छा ओके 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 ठीक है नेक्स्ट टाइम मिलेंगे फिर मिलेंगे ठीक है नेक्स्ट टाइम जब मैं स्ट्रीम में आएगा लाइव स्ट्रीम तब आना ठीक है बिथराय बसुमतारी आं दोनथ'नोसै आब' आच्छा अके आगै दे थेंक इउ स माच फैनायनि थाखाय आंजों दसे सम सापर्ट खालामनायनि थाखाय रायलायनायनि थाखाय थेंक इउ स माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय जस्मिन नार्जारी मेरा नेट स्लो हो गया दीदी डाटा पैक कल ही हो गया अच्छा सो सॉरी दे जागोन दे नेक्स्ट टाइम मिलेंगे फिर वापस आना नेक्स्ट टाइम जब मैं लाइव स्ट्रीम आएगा तब आ जाना ठीक है थैंक यू सो मच मेरे साथ थोड़ा थोड़ा टाइम देने के लिए थैंक यू सो मच चलो चलो फिर कौन आएगा मेरे साथ बात करने के लिए या गगा मोनदों लंके मुसाहारि आच्छा दासो फैदों नोंहा गुड आफ्टारनुन सिस्टार मा ओंख्रि जानाय गुड आफ्टारनुन ब्रादार माबा मा होनो ओंख्रिया जोंना औवा मेवाइजों आलु बेनिफ्राय अमा बेदर
आरपिडिया एन्जेल हाय सिस्टार हेलौ दे फै दे दसे मा सोंनो गोसो सों लाइभआव फेस टु फेस दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों आं जागोन ना जाया रोंगोन ना रोङालै जालायबावनायसोमोन आङो मा हांखो प्रानि मा थांखो नोंलाय नायबाय थादों न' नों आंखो मिनिदों बे बिसोरो नायनाल' थादोंलै माखासेफ्रा माथो होआखै ओमफ्राय आंहासो हारसिं बखिबाय था आरोना मासे गोथावलै आंबो जानो माबेलाय थांगासिनो र' दोङो ना गैला बेदरफोरालाय दङ आं दोनदों मानो होनोबा आं दहाय लालबागाव थांनो ओंखारब्ला माने ओजोंहाय स्पेसियेल जाहैगोन होननानै आं मैयानो थालिर बायना लाबोदों थाइबें बायना लाबोदों ग्रेप्स आंगुर बायना लाबोदों आपेल बायना लाबोदों बेनिफ्राय मा होनो बेदरखौहा बाजैखौहा बुंनाय आङो बाजै बेदरखौ माहाय एवनानै दोन गोथावनो एकदम औवा मेवाइजों इनिफ्राय माबाखौ खामखौबो टिफिन अबेयाव गुदुं आंनि टिफिन गुदुं ओंखाम गुदुं थाग्राया टिफिना हरखेसा बेयावहाय सोनानै दोन ओजोंहाय लांनानै जोङो ज' जाहैगोन एसेबाबो होननानै प्लान खालामदोंमोन आं नों सेफायबाय आंनि प्लानखौ फुङावनो फन हरनांगौमोन आंखौ माहाय थाबनो माबासोआव 11थासोआव आं दा मामाखौ फुथुबाय फिसाजोखौ गैला नों फन हरबोला आंहा उन्दुबाय आंहा सिखारनो हाबावनो आंलाय उन्दुबाथाय सिखारखाया दोङो जानोबालाय हाय औवा मेवाइ गोरान दोङो दा औवा मेवाइ गोरानजों संदो बाजैया अमा बेदरा दोङो दा खिन्थु बेदर गोथां गैला दे संजोब्बाय इयो मैया सेरसे लाबोदोंमोन मोनायाव आधा केजि दांख्लायबाय साथामजों आरो दहैयो आधा केजि दांख्लायबाय अब्लाबो दोङो एसे दोङो आं एप्रिल फुल खालामाखै दे बुंखाबाय आं सिगाङावनो दोङो आरपिडिया एन्जेल फेसबुक पेक होनग्राया सिरि जाबायना आगै माथो होनबावनो बेसेरा आङो मोनसे पस्ट होनाय नुदोंमोन दाखालि माने मोनसे ओरैबायदि खोथा बुंदोंमोन आरो बेयो माने बेफोरबायदि आंनि बुंनायजोंल' नङा सोरबा बुंनायजों माने गोसोखौ डाउन मोनदोंमोन आरो स' बेबायदि नङा आङो गावनो दुखु मोनदों आङो खिन्थु मानो होनोबा आं बुजायदोंसोमोन बिथाङा बुजियाखिसै नाथाय गावनि बुजियिनि खेथ्रआवनो गावनो गाव दुखु मोननांबाय आरोना अब्लाबो आङो माने बुङो आरो बिनि सायावहाय दाबाबो आं बुङो डाउन जानो नाङा गोसोखौ सिफायनो नाङा लोरबां जानो नाङा सोरनिबा बुंनायखौ लानानै नोङो मोजांल' भिडिअ' मोजांल' नलेज भिडिअ' लाबो बेनिफ्राय बयबो सापर्ट होगोन आंबो सापर्ट होयो आंबो सापर्ट होगोन खिन्थु हारियाव एफेक्ट जानाय बाथ्राल' लाबोनाङा रं गाइड होनो नाङा बेनोसै आरोना जाय जाय बुजिग्रा बुजिदों खिन्थु आं मोनसे भिडिअसो लाबोबावगोन र' मानो होनोबा बिनि सायाव नङा जायनि सायाव आं बुंदोंमोन दाखालि बावैसो आरो फंनैसो मादैनि सायाव खिन्थु मादैया बुजिदों मोनसे मेसेज हरदों आंनो जोबोद गोजोननाय मोनदों आङो बे मादैया बुंहरदों दे मोजां बुजाय होननानै बुंदों स' मादैया गावनि गोलतिखौ गावनि रंखौ एक्सेप्ट खालामनानै माने माबा खालामदो आरोना माने बुजिबाय आरोना स' बेबायदि मानसि नांगौ आरोना आंनो बुजिग्रा मानसि जाय रावखौ मिसगाइद होनायखौ आङो बुङो बेबायदि होनो नाङा रं जादों होननानै स' बे होनजाग्रा मानसिया जुदि सानै हयै नायनानै बुजियोब्ला पइन्टखौ हमनानै आं मा पइन्टाव बुंदों बेखौ बुजियोब्ला बिथाङा जोबोद गियानि मानसि जागोन आरोना स' बिथाङा दाखालि बुंजानायनि खेथ्रआव माने दुखु मोननाय पस्ट होदों आङो बिदिनो गोसोखौ लोरबां मोनबाय बेफोरबायदि बुंदों आरोना बेबायदि जानो नाङा गासैबो सोरबा बुंबानो जि लोरबां जानो नाङा खिन्थु सोलायनानै सुद्रायनांगौ गावनि गोसोखौहाय रावबो रोंखानानै फैया नङा होमबा जोङो रावबो गियानि जाना फैया जोंबो फाल्थुमोनब्रा गोदो जोंबो सिख्ला समाव गोबां फाल्थुमोन नुदों मिथिदों हनै जोंना लोगोफोरानो दङ प्रुफ दङ माबायदि फाल्थुमोन आंबो सिख्ला समावहाय उन्दै समाव बुजिस' हायैयाव स' जोङो गासैबो रोंनानै फैखाया फाल्थु नंगौ खिन्थु
समजों लोगोसे बैसोजों लोगोसे सोलायलाङो बोथोरजों लोगोसे समनि फाखनाव बोथोरनि सोलायनायाव नङा होमबा स' जोङो जिमाननो हायो सोलायनो नाजानांगौ गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनो नाजानांगौ स' आङो बुंनाय मथे बिथाङा जुदि बुजिनायमोनब्ला माने बयबो सापर्ट होगौमोन बिथांखौ दाबो सापर्ट होगोन जुदि बियो सोलायोबा आरोना बेनिफ्राय लंके मुसाहारि ब्लग दिनै डिउटि गैया नामा गैया आदा डिउटि गैया डिउटि गैयिखायनो आं सम मोनदों नै नोंसोरजों बखिलायनो लाइभआव फेस टु फेस होनदो रानि जेपि जोंहा बानलु बाथोनसोमोन आदसा आं रेडि खालामना दोनखाबायमोन नोंलाय मानोथो हांगोन हाङा फनखौनो हरासै आंनो देलाय आं दोनदोंथ' दाबो दंबावोसो र' खिन्थानो आं नांगौबा नायनोबा थगायदों सानदों आंखौ एप्रिल फुल आं रावखौबो खालामा दै र' नै नोंनि थाखाय दोनदोंमोन आं नोंनि थाखाय माने जों गासैबो ज' जाहैनो होननानै नै इयाव दं ओंख्रिया दा खेवबा आंहा जानोसो लुगैगोनलै नै अमा बेदर जा गोथाव संगादों माबाजों औवा मेवाइजों जानोबा हाय लांफाय माने जाफाय दोनखादों आं आंना थगायलु थगायला गैया एकदम प्रुफखा प्रुफ थाबासो आङो बुंखायो आर पि दिया एन्जेल बैसागु मोसाना देखाय सिस्टार आच्छा दामग्रा देग्रा गैयाहाय दामग्रा देग्रा थाबा दांसिगौसो आङो प्रानि जेपि मिनिदो लांफाय नै दोनखादों आं जाफाय जानो लुगैदोंबालाय औवा मेवाइजों अमा बेदर इस नङा हाय हायना जाफाय दसेनो नोंहाबोथ' सुथिखामाथ' दसेनो हायबानो मोनजाफैनायालाय सिस्केल बर' ओइ दाउखु मैना लायनोसैथ' बिगोल्स मोननियाव माबा मा होनो बिराद गरम ना दायो आंलाय नोंसोर ओंखारबानो ओंखारो माथो बिगोल्स मोना दहायसो मेसेज खालामदोंमोन दा एसे सिगां माबासो जाबायदां 5-10 मिनिटसो जाबायदां एसे सिगां मेसेज खालामदोंमोन मेसेज खालामबाय थादोंमोन आरो लालबाबा फैगौमोन नों गरमखाय आंनाव सोंहरनाय बेनिफ्राय माबा मा होनो थांगोन र' साम' नांगौ नामा होनना सोंहरदोंमोन लायनो थांगोन दे लोगो लाखाबाय आङो र' माबा फैगोन सप्तायाव थांसै नामा जोंहा मान्देआव समबाराव खै थारिख गोलैयोथाय दिनैथ' 1 थारिख 7 थारिख गोलैगोन नामा 10 थारिखनि उनाव नङाबा थांनो हायालै आगै नोंसोरबायदि माहाजोन नङा आङो मालाय गावस्रा माहाजोन नालाय थु होनबानो थु होननो हायो थांनो हायो रानि जेपि औ र' हायबाय था दोनदों आं नै दोनदोंलै दोनदों नै जायाखै नोंनि थाखाय अमा बेदर औवा मेवाइ जागोन नेक्स्ट मानडेआव दे नानि बिमा आच्छा दे नानि बिफा होनबालाय नै दा नोंना हिनजावा मेगन सागोन हायदै रानि हायद' जानो हाय दरसेबाबो खननानै जालां खामबो दंबावसो खामासो बारा गुदुं दहाय खेवबायना गुदुं गैला जानो हागौ थांजोब्बाय मानसिफ्रा गासैबो थांजोब्बाय मालाय मा बिलाय गेन्द्रा बर' हेल' आब' हाय हेल' दे फैद' दसे रायलायनि दसेखौनो सम होनो हायाहाय नोंसोरलाय फार्स्ट टाइम लाइभ फैदों आङो नोंथांमोनजों रायलायनो नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ एन्सार होनो फेस टु फेस ओमफ्राय दा हनै रावबोआनो गैया माथो
Kendra बर' बाक्सानि आब' आं आदसा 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 बाक्सानि बहुद दङ बेंगलरावहाय जोंनि बेंगलरावबो स' मालाबा लोगो मोनगोन दे लोगो मोनबा माथो होबानो जाबाय आं सिनायाब्लाबो नोंसोरो सिनायगोन ना होमबानिया डाइरेक्ट माथो होखारो हाय सानैबो माबा मोना दिसकेल रानि सानैबो हाय जाहानाव दसे हायद'लै सोर सोर मा मा रायलायनो मा मा खौरां सोंनो हाय ना मा दे सानजारि रायलायनो आंना रोंखायो सानजारि देनद्रासो गवालपाराबो रोंबावसो माबा मा होनो बोदोन गेन्द्रा बर' फैगोन आब' मानसिफोरा लाइफआव दसे नेट थाथ' आदसा अके अके दे जागोन दे मालाय गासैबो बिजि खोमा न' बां बायनायनि दुखुजोंनो सोरबा सोरबा कारेन्ट गैयाबो जानो हागौ गामियावनो प्रानि जेपि बाय आंबो थांसै हाय नामारहाय लाइभआव नुगोन लोगोफ्रा सोरबा सोरबा नामारहाय दे गोरबोनि माबेलाय सानरेब र' नोंसिनाव माबेलाय बैसागुआव आलासि जाहैगोन बाजै थांजागोन ना थांजाया आदसा बेंगलरावबा मस्ट वेलकाम खिन्थु आसामावब्ला आं गैया नालाय सरि आं बुंनो हालिया बेंगलराव दङब्ला मस्ट वेलकाम आंनि न'आवहाय जायबाबो फैनो हायो फैनो हागोन खिन्थु मानदेयाव आरोना समबार दिनावहाय मानदेयाव फै एक्सुवेलि मानदेयाव आंनि सुटि नालाय बेलेग दिनावहाय आं सुटि मोना आंबो डिउटि मावो सानसे सानसे बेखायनो आरोना फै जोंहानियाव फै आलासि जालां मा जानो गोसो जालां सङै खावै आरामसे जानो हागोन ज' ज'नो गेन्द्रा बर' बार फैसोदोंना औ आसामाव बिराद बार फैदों बिराद माबा जादोंनो दुखु मोनदों आंबो नुनानै आयै सोर सोरनि न'आव बायलांखो जिलांखो बेसेराफोर न सोरबा गैयिफोरनियाथ' गैखाला बियो गैयि मानसिफोर नालाय आरो बहाथो राहा मोनबावो फ्रम पुने बाजै गोरबोनि सानद्रिब आदसा पुनेनिफ्राय बेंगलर फैगोन नामा दे दे फै फै जेबो नङा न'आव दंखायोलै सिन्था गैया टेनसन गैया आलासि जालांनो हायो अनसुमा बर' मा खालामदों आब' सना लाइभ फैदों आगै सना लाइभ स्ट्रिम नोंसोरजोंनो रायलायनो हायदों आंलाय हायदो नामार गाव इसोरानो लेट खालामबाय आं दोहैनिफ्रायनो हायदो 1 घन्टा जालाय लांबाय हनै हायदो नामा रायलायनोसै नोंसोरजो फेस टु फेस रायलाय होनो गाज्जाखा लाइभ चाट खाम लाइभ चाट फेस टु फेस मा सोंनो 50K नि इन्ट्रेस्ट जादों आंहा नोंथां 50K होनबाय थादो आरो आंनाव हायद' सोरबा लाइक होआखैबा लाइक होना गालांदै लाइकखौनो होथारा गावस्रा भिडिअ नायबाबो बावो होनलायलाङो माथो सोरबा सोरबा लाइक हरनोनो बावलायलाङो होनलायो सोरबा सोरबाथ' फैद' आगैमोन फैद' दसे दसे आंखौल' हारसिं रायलायखायो
गेन्द्रा बर' मा ओंख्रि जानाय आब'? ओंख्रिया जोंना औवा मेवाइ, आलु, अमा बेदर। ओमफ्राय आरो मैयानि माबा दंबावसोमोन। औ अमा बेदरजोंनो आलु सासेया संना गालांनाय मैया अमा बेदर ओमफ्राय माबा मा होनो टमेट' टमेट'बो दङमोन। मानसिफ्रा मालाय 9ता 10तायावसो फ्रि जायो 9ता 10तायावसो मबाइल नायो आंहा दानो फैबाय नालाय लाइभखौबो दे फैद' सोर सोर नायदों थांजोब्बायसो हनै साबाल'सै खोमा गोरबोनि सानद्राय 50K कंग्रेचुलेसन आवगायलांनो हाबाय थाथों बाजै थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेन्द्रा बर' थांथ' नाङा आब' लाइफनिफ्राय आदसा दे जागोन दे लाइफखौबोथ' आं थांनोबो रोंखानायसो नंला खोमादां नै मारै बन्द' खालामो रोंबावासो गेन्द्रा बर'बा गोथावथार माथो आब' औ गोथाव दा औवा मेवाइजों अमा बेदराबा जाब्रेलायखायो मा आजखाल लाइभ फैलाबायखो जागोनदां सोरबा सोरबा आंखौ ना 50K जानायनि फैदों आं फार्स्ट टाइम आयै नेबाय थानोसै होनबा आङो मानसिफोरखौ फैद' नों थाब थाब फैद' गेन्द्रा बर' नोंनि भिडिअखौ जोबोद मोजां मोनो आब' थेंक इउ स' माच थेंक इउ गोजोननाय बावहरो गासैखौबो
गेन्द्रा बर' नेबाय था आब' जोंजों रायलायबाय था अके दे जागोन दे। दाबा सोर सोर फैगोन लायबा आंजोंबा सोर सोर सात खामबावगोन मिथिलाहाय माला फैगोन बेबा। माइदां दैमारि आब' नों बहानि? आदसा आङो मा होनबावगोन दा आङो दिकियाजुलिनिबो क'क्राझारनिबो आरो धेमाजिनिबो आं मोनथाम जायगानि। माबायाव दिकियाजुलियावहाय देरबाय बेनिफ्राय क'क्राझारावहाय दायो बिमा बिफाया दंफैयो बिमा बिफा दङ बेनिफ्राय धेमाजियाव आं हाबा जानाय मोनथाम जायगानि आरोना आङो मोनथाम जायगायाबो आंनि फेभरेट माने मोनथाम जायगायाबो आंनि गोनांथि आरोना मोनथाम जायगायावबो बुंजाबाय दा मोनथाम जायगानि जाहैबाय आरो गेन्द्रा बर' थाइगिरखौ जाजोब्बाय नामा जाजोबाखै दङ थाइसेखौनो जायाखै जोङो जानो होननानै दोनबाय जानाय जायाखै लायबावनांगौ र' नाजों जानो आङो रानना हरबायना मा होनो आब' सानसुलि जोंनि अनारनोहाय थाइनै हरबाय बेनिफ्राय लोगो फिदानो थाइसे हरबाय ओमफ्राय आं थाइसे लाबाय होनबा बेखौनो जानो रोंबावसो बावनासो दंबावो थाइगिर फेभरेटसोबाव आंनि नोगोद मोजां मोनखायो थाइगिर जानो होमबाबो समखौनो मोना नालाय डिउटियाव थाङो सानफ्रामबो जाथारनांगोन र' गाबोनफोर
DP status hi. Hello, hello. Hello, hello everyone होनबाय था हारसिं रायलायबाय था इद' सोर सोर रायलायनो आंजों दसे सम केन्द्रा बर' जोंनिखै अखा हानायखायना ना खान्दा मोनसोगारदों आब' आस्सा ना खान्दा आङो बहुत गोथाव मोनो ना खान्दाखौ मैथाजों जानो इनिफ्राय माबा मा होनो 15 बोसोरसो जाबाय दे आं ना खान्दानि महर नुयिया बिराद गोसोखाङो आं मालाबा बे नाखौ बबाव मोनबावगोन होननानै गैला सानो आरोना आङो ना खान्दा बेखौ फोरानोबा ओरैबायदि गोथाव गैला मोनजाला 15 बोसोरसो जाबाय आङो सिगां उन्दैयाव मोनजानायानोसै बा मानसिफ्रा गासिबो अफलाइन मारहाय अखा हानायनि बारहुंखा बारनायनि अफलाइन गोजा खोमा निरालि आर.एस. चेनेल आब' आंखौबो सापर्ट खालामना होदो अके दे जागोन दे निरालि आर.एस. चेनेल दे जागोन दे नानि दे बिनानाव र' पिन सापर्ट खालामना हो दे अननानै बिनानावखौ आं पिनबो खालामना होखाबाय दे मेसेज खालामना दोन गोदानफोरा बेयावहाय ओमफ्राय आङो माने नायनानै साबसक्राइब खालामना हरगोन आरोना निउ चेनेल होननानै बुंबानो जाबाय
Mr. Lawyer from Lawyer. Nice from Indian YouTuber. अच्छा, thank you so much. Thank you. चलो बात बात करो मेरे साथ थोड़ा टाइम के लिए चैट करो. फर्स्ट टाइम मेरा यूट्यूब में अभी मैं लाइव स्ट्रीम आया है क्योंकि 50 के सब्सक्राइबर मिला है ना, इसीलिए मैं लाइव स्ट्रीम में आया है. नहीं तो मैं पहले ये बोल चुका है. मैं जब जब तक 50 के सब्सक्राइबर नहीं होगा तब तक मैं लाइव स्ट्रीम नहीं आएगा, मैं बोला था. इसलिए आज मौका मिला है इसलिए आया है. हाइद' नानिमोन, बाबुमोन, आब'मोन, आदामोन दसे रायलायनि. सानजारि रायलायो नामा? फैद' नानिमोन दसे रायलायनोसै. आंखौ हारसिंल' रायलायहोखाबायहाय बिसोरो. दानसोरां बर'. हाय आगै from क'क्राझार नामा? आच्छा. अके अके. हेलौ हाय. फैदो दसे रायलायनि. फेस टु फेस सों दे, रायलाय. मा बुंनो गोसो, मा सोंनो गोसो.
दानसोरां बर' बाजै बोरै बाजै बेखौनो नायस्लिंलायदों नामासै आंहालाय बोरै दं आगै मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव दासान्दि जोबोद मोजाङैनो दं जेबो जाथ'वाखै गगा मोनदोंहाय बिरादनो दे मोजां था आगै दानसोरां बर' औ दे जागोन दे नोंथांमोननि सापर्टआव मोजाङैनो थागोन दे Ben Ramsiari, Abosana, congratulations, 50K. Thank you so much. Thank you. आयौ रुमावनो थानो बाबायहाय माथो बेरायनोसो थाबायनोसो लुगैबाय आंखौ हाद जानाय नंलाहाय थाबायहैनांसिगोन इसोर रुमनि साबायाबा बहा दङ खोमसिथार बाहेराव औ बेयावनो दङ
थांफानो नामा सोरबा सोरबा आंजों सेथिं थाबायनासो फैनोसै आं लाइभआवनो आरोना लाइभआव थादे नोंथांमोनाबो लोगोसे आंजों बोथोरा थाङो खोन्दो खोन्दो जाना जायाखै मेथाइ खन नेटपेकआबो जोबथारसिगोन लाइभ स्ट्रिम होनायखाय जि थांदों आंना एमबिया आयाव जि गरम नै सान्दुं गोसा बेंगलराव सान्दुंफ्रा सान्दुंआ स्रां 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 दांदों दख'ना गानना फैबाय आं नै बेंगलरावहाय क्या भाई कबाब दुकान गरमखा खोनाबाय आं मानसिफ्रा दख'ना गानना फैनायखाय कारेन्ट थांगारबाय आरोहाय आं फैनायजों कारेन्ट थांगारबाय आरोहाय जारलासो मा
Isuna. Kana. Isuna. Isuna. Đó, kurang Pak. Kan. Anh không mau. Kau thằng situ. Thằng situ. Thằng đã. Chalo. Chalo. Ở đây kurang hai. Vì bé cari ngan thằng ta. Bye, lại bầu đi xe. Mama, isi hả? Nữa hả? Isi lo. Hana ho lazu pun ida. Ile. Biar nung gani yogi na. Baya. Pani doken. Ayo. Utlay sing hai. Ma. Ma. Ay, akay cái gì vậy? Akay cái gì? Này yêu bay thằng ai yêu bay này dạ. Ôi, cái giả gần bìa. Mới chỉ gần mẹ. Ôi giờ. Yêu bay. क्या हुआ भाई? लाइव चल रहा है हाँ. हैं? मेरा वीडियो आ जाएगा आएगा ना लाइट चल रहा है. Ira. Ira pindah ni se. Cik mama. Baik. Bây giờ anh chị ra. Nó ra gần nè mama. Nó ra gần nè. Nó ra gần nè mama nè. Thabai dia, thabai kan? Thabai ya? Bayang itu gile bam nak zahir benar ke? Hah? Ayo, sandung ah. Thank you. Kitni like. Ay, sorry, mama nang zabay. Jeng like cute kana mama. Kitni cute he like the mansipra, background ni mansipra ni. Nunani. Jeng cute kana. Ne mama. Ne cute dah. Nungla na pun doa. Bina apa tanda na? Bina like dah thang bina tu. Ini Karina. Ini Karina thang ke ising na. Nih, enggak ada mama. Enggak ada. Ada min baik. Jira inci tu se. Ay, masa ke? Oh be. Bukan aku. Nungla kat tang lah ke. Akai kusuna aku lepas eh. Mukhang ko ini ang baik man sina. Kusa sa jawab ni. Bisa tak ada dah. Susun mewah kusuna. La si di hi hello. Ayah, ini kurma halal gala.
hello everyone. Mình lên lên hết. Mà ra nữa. Udah mah ada ke? Tadi. Sa Nancy. Được. Rồi, isa được. Aku sih được. Aku sih. Ada, ang berjalan sih. Ani apa sih ini? Boleh cover pada la shit nama. Nam của mama là vậy. YouTube बेलेग ओमफ्राय रिलाव बेलेगसो माथो नामफोरानो गैलाहाय आलु फिसिनोसैबाय मोजां मोजां खबरा मोजां मामा खन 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 मोजां मोनजाथेरा दे जा गोबाव लाइफ स्ट्रिम फैबाय Tadi, di karena mama kan karena supaya dengar kan ang juga sekarang lah sudah ada cara hey man kan aku yude ang sana ko đấy đó cô ang gusto ko online po ba Jangan. Đang thầy bên giày đi nhở? Thầy bên. Thầy bên. Thầy bên. Thầy bên. Cô. Yes. Dạ. Thằng đang xử này